नमस्कार नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रानै थाबाय बे समाव नोंथांमोननि गेजेराव आङो लाबोनो सानदों आदा गर्जन मोसाहारि बिथाङा दिनैहाय रुपसिनि मुंखौ गावसो दोनदों होननानै बुंदों आरो दिनै जे डिफेन बर'नि गासै जोंनि बर' हारिखौ खौसेथि जानो थिननायनि मोनसे बाथ्राया मोनसे खैसारसो आरो गासैबो बे बाथ्राया दिनैहाय हेमन्त बिश्व शर्माजोंसो सालाय हरजादों आरो हेमन्त बिश्व शर्मायासो एमप्लिफायाराव केसेटखौ सोदों बेबायदि बाथ्राखौ दिनैहाय मानगोनां दिनै आदा गर्जननि बुंनायखौ जोङो नुनो मोनदों रायजो राजाफोर थारैनो नैबे आदा गर्जननि बुंनाय बाथ्राखौ आङो सैथोयै मोनदों दिनै जोंनि बर' हारिखौहाय एसटिफोरखौ लानानै हिन्दु मुस्लिम खालामनायनि गेजेरजों बाथ्रा खालामनायनि गेजेरजोंहाय दिनै आसामखौ राज खालामनानै जोंनि गासै बर'फोरनि थामोनथाखौ दिनैहाय धंस खालामनोसो थांगासिनो दङ बेखौ जोङो नुनो मोनदों रायजो राजाफोर नाथाय लास्टआवहाय नैबे प्रमद बर' मानगोनां बिथांजों आरो दिनै हाग्रामा महिलारि मानगोनां बिथांजों बिथांमोना खौसेथि जानो हागोन ना हाया बेसो मोनसे गेदेर प्रश्नआ फैदों लोगोफोर बेनिखायनो जों गासैबो दैदेनगिरिफ्रा मोनसे जोंनि हारिखौहाय सेफटि खालामनोब्ला जों मोनसे स्टाडि खालामनो गोनां दिनै बिजेपि सरकारा दिनै ना मोनसे बिजनेसखौनो जोंनो मोजां मावनानै जानो जोंनो होदों आरो दिनैहाय गासैबो फिसा फिसा बिजनेसफोरखौहाय थैजोबनायखौसो जोङो नुनो मोनदों सिगां कंग्रेसनि समाव आजादि रोखोमै फिसा फिसा बिजनेसफोरा मावनानै जानो मोननायखौ जोङो नुनो मोनदों आरो टाइमलि गासै अफिसारफोरखौहाय बै समावहाय अफिसाव लोगो मोनदोंमोन नाथाय दा मोनसेबो अफिसावहाय अफिसारफोरखौ थिग रोखोमै लोगो मोनै बेबायदिखौसो जोङो नुनो मोनदों रायजो राजाफोर नोंथांमोनहा आदा गर्जना मा बुंनो हास्थायदों आरो मा बुंदों नोंथांमोनहा खोनासंखांनायनि उनावहाय कमेन्ट खालामहर बुंनाय बाथ्राया मालाबाबो सैथो नङा बाथ्राया रायजोफोर खोनासं एबाराव ओरैबायदि बिपद जाबाय हिमन्त बिश्व शर्माया आफार आसामाव उजनि अखमत गौरब गगैर बादे बेलेग खथाय नाय 10टानिफ्राय 15टा गौरब गगैया आफार आसामाव हारसिङैनो एमएलए लाबोगोन फारसेथिं लवार आसामाव नामुनि अखमत जोंनि एखेबारे जायान किलार रकिबुल हुसेना 10टानिफ्राय 11टा 12टा एमएलए खौ देरहाहोगोन जेबो फर्मुला गैया हिमन्त बिश्व शर्मा बेखायनो बिथाङा बिटिआरनि बे 15टा एमएलए खौ टारगेट खालामदों आरो मा बिपिएफ आरो इउपिपिएलखौ ज' होनफ्लानानै बिथांमोनखौहाय फिर खनसेबाव गोदोना सेरनानै हादिदग्लानि सिगुननि जानाय आदारखौ सेखना बायदि जानायनि फर्मुलासो बावहाय जेबो सैथोथा आरो इमोसन बिबेक जानांगौनि बाथ्रा गैया खनसेबाव हिमन्त बिश्व शर्माया बिपिएफ आरो इउपिपिएलखौ थगायनोसो नागिरदों बेनोथ' बुद्धिया बेना आखला बेबायदिनो हिमन्तआ एखे मालाय हालौनायाव एखे सैमानि आगान अमा हालौनायाव सैमानि आगान बेनि अनगायै जेबो नङा रायजोफोर साबधान बे बिजेपिया सारा भारतखौ धंस खालामबाय नै रायजोफोर माबा स्मार्ट मिटार आंना मासाव मा जायोमोन आवगायनि मिटारावहाय 400निफ्राय 800 एबार 4,500 फैदों मैया दाखालि मोनसे निउसआव नायदों बिहाराव सासे एखे दरिद्र बिपिएल फेमिलिनि व्यक्ति 31 लाखनो बे स्मार्ट मिटार जाखारदों बे बिजेपिया गोदोनि जमिनदार शासनखौ लाबोफिननो नागिरदों लैंडलर्ड शासनखौ बिथांमोना लाबोफिननो नागिरदों बेखायनो दा कमन पिपल मास्ट बी अवेयर दिस इज द डिजाइन अफ मिस्टर हिमन्त बिश्व शर्मा दैट ही वांट टू रूल अस जोंनि फाफ्लियाव गाखोनानै जोंनि फाफ्लियाव होनानै सोरखौबा गावनोसो टारगेट लादों हाग्रामानि फाफ्लियाव होनानै बियो प्रमद बर'खौ थेव गावगोन प्रमदनि फाफ्लियाव होनानै बे हाग्रामाखौ थेव गावगोन आरो हिमन्तआ दफदफनि खालामनानै बाहाय रायजो शासन खालामनोसो नागिरदों नाथाय कंग्रेसआ मालाबाबो बिदि नङा कंग्रेसआ गासैबो जनगोष्ठीखौ मदद होग्रा कंग्रेसनि आमोलाव हितेश्वर शइकियानि आमोलाव जोङो बिएससि जोनोम होदों तरुण गगैनि आमोलाव तरुण गगैया होनदों बिथाङा बिटिसिखौ जोनोम होदों दिनै बिजेपिनि आमोलाव बिटिआर जोनोम होनाया मा जाखो बेयो मोनसे खान्थाल फिथाइ देदगा फुंगा खान्थाल फिथाइ नाथाय खान्थालनि उदैखौ जेब्ला हाफ्लयो रेवा गरसेबो गैया बे जाहैबाय बिटिआर रेकर्ड बुंनांगौबा बेबायदिनो बुंलायलाङो रुपसिनि नाम सोलायनाया बियो प्रमदनि आइडिया नङा
रुपस्रिनि नाम सोलायनाया दिपेननि आइडिया नङा बे रुपस्रिनि प्रथम नाम सोलायनायनि आइडियाखौ गर्जन मोसाहारिया जेब्ला पिपल जयेन्ट एक्सन कमिटिनि चिफ कनभेनरमोन नैबे रुपस्रियाव बानायबाय थानाय समावहाय एक्सन कमिटिनि 10 जन 12 जन मानसिखौ लानानै आं फैदों जे रुपस्रिया मोनसे जारिमिनारि बेखायनो बे नामखौ जोङो एसे सोलाय सोल' खालामनि रुपस्रिया रुपस्रिनि थाबाय थागोन नामखौ जोङो गाबज्रिगोन आङो आंनि माबायावबो फेसबुकआव हगारना होदों जे जोङो 1 नाम्बार चइस 2 नाम्बार चइस 1 नाम्बार चइसआ जाहैबाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म रुपस्रि एयारपर्ट आरो 2 नाम्बार चइसआ जाहैबाय जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म रुपस्रि एयारपर्ट कारण जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि नामाव गोबां जेबायदि माबा अनुष्ठानफोर गैया आं बेखायनो बेखौ बोलो होदोंमोन दा बेखायनो बेयो प्रमदनि आइडिया मालाबाबो नङा जाय हक बिथाङा जे रुपस्रिनि खोथाखौ बुंदों बेनि सिगां बिथाङा बै एनडिबिफोरनि जेलाव जोबजानायनि खोथाखौसो बुंनांगौमोन कारण बिथाङाबो आन्दोलनकारि बे रुपस्रिनि खोथा बुंनायनि सिगां बिथाङा मा बुंनांगौमोन जे बिथांनि बै बिटिआर एकर्डनि दफाफोरा मानो इमप्लिमेन्ट जायाखै गामिया मानो दाबोनो हाबाखै नैबे खोथाखौसो बुंनांगौमोन दा बिथाङा बेफोर खोथाखौ बुङामायानो मालाय आसमल मावखोन्दा आद्रा खामानिखौसो हिन्दी जे इंलिस जाया मबाइलाव नायला बोदलाबायना बुंबाय बेफोरनो जाहैबाय बेसेबां लासिं सिं गोबां बुङोब्ला बेनो दा गावजों गाव बुसिलायनायसो जायो खिन्थु आङो सानदोंमोन जयन्त बिथाङा एखे स्रा स्रा बे बाथ्राफोरखौ बुंनांगौमोन खारन जोङो आन्दोलनकारि बिथांनि सायाव गोबां आसा दंमोन आसा खालामनानै बर' रायजो राजाफ्रा बिथांनो भट होनानै देरहाहोदों नाथाय बर'नि जानानै बिथाङा फंसेबो बाथ्राखौनो माथो बुंथिया खोब दुखुनांथाव आरो लाजिनांथाव जोंहा क'क्राझाराव मोनबासिम देरहानायनि जायगाफोर दङ दा बिनि थाखायनो जोङो बेखौ असिला लानानै नैबे एसटि सेलखौ फट'जेराव बोलो गोरा खालामनो नागिरदों आरो मा जोङो क'क्राझाराव मोनबासो देरहागोन बिनि उनावहाय चिराङाव 2 मोनथामसो देरहागोन उदालगुरियाव बिदिनो 2 मोनथामसो देरहागोन बाक्सायाव बिदिनो 2 देरहागोन जोङो राजा जायाब्लाबो राजा बानायग्राखौ जानो हाथारगोन होननानै जों आसा